Hai joto nai tong nerongno ang nerongno khulumo tai nerongno paiplay hamai mariwo ani video no chengmani haje paithajra nerong nai nai di nerong buchi manai tai ang joto Mizoram tong nerongno ang koina ni musungmani nge omono chung kaisa sini Tiprasa ni ongoi bwskangni 10 tarik 2 ta tamani jorao जों आइजोलो तुई खोतलाङो काइसा कमिटी खाजागनाय आबं खांखाय सिनि तिप्रासा रगनि बागै हामक्रायनि बागै अबं हांखाय नन पलिटिकल नन रिलिजियन्स सिनि तिप्रासा रग यूनिटी टंनानि बागै ताई सिनि तिप्रासा रग joto jaga tongo जों थानसाखा तंलाय मानानि बागै आं भिडिअ खालायखा ताई जों बस्कांनि सानदेव यूनाइटेड टिप्रासा ऑफ मिजोराम नै जों काइसा अर्गेनाइजेशन खायनानि थाङै दङो जों बस्कां सानदेव जों जतनो पाल खायै जों प्रेस मीट खायनाय जारा नाय दंनाय नरक जरा आइजोलो तंनाय जरा मिजोराम तंनाय नरक नुंनाय बस्कांनि सानदेव ताई ऑल मिजोराम तंनाय रंनोबो आं कयो लाइट सायहा डिस्ट्रिक्ट लंगलाई डिस्ट्रिक्ट लंगथलाई डिस्ट्रिक्ट मामी डिस्ट्रिक्ट सायहा चाम्फाई डिस्ट्रिक्ट कलसिप डिस्ट्रिक्ट जतो डिस्ट्रिक्ट तंनाय रंनोबो आं कयो नरकनो फाइनानि एबा नरक जोंबाय फाइ मालाय फाइनानि बागै अमनो कयो आं ताई जों बस्कांनि सानदेव जों प्रेस मीट खायनाय जतो चिनि तिप्रासानि प्रेस मीडिया आइजोल तंनाय रंनो आं कचारो नरक फायै कवरेज खायनानि बागै ताई आनि उ चैनल तुइ बहायनो आं नरंनो कयो तिप्रासा यूनाइटेड अंगनानि नांनाय यूनाइटेड टिप्रासा ऑफ मिजोराम जों जरा मिजोराम तंनाय रग जतो जों जतो मिजोराम तंनाय रग जों काइसा प्लेटफॉर्म जों बासालायनानि नाङो अबं हांखाय बेलायखा नांगोगो ताममाले 10 तारिख जों क्लियर खाय सानाय आमनो तयै बोरै सिक्लिनो खरकसा बोरै सिक्लिनो रंफ्रे सफ्रे खायखा आबन्य तयै गारि का सलायखा गारि का सवैता मंखा माले जतो बरफ हांखाय 10 हांखाय थानसाङै थाङो सिनि तिप्रासा रंखाय थानसा आङै माया सिनि रेवती त्रिपुरा बहायनो बहायनो कमेन्ट खायमानि जों जतनो नुगो आबनि बागै आं साननि मुसुंगो जतो चिनि तिप्रासा रंनो नायदि जों ताबंनि जरावो सिनि सिलाय बालनाय रक करिखा हगां तैने रक करिखा आवनि बागै चिनि जस्टिस कुनु करै जनो जस्टिस रिनाय करिखा जनो जस्टिस रिनाय जों डिप्राइड खायजागै दङ अब आं बार-बारनो साव आं खरकसा तिप्रासा आङै नायदि जों नुगो भिडिअ बहायनो नायखानो नुंनाय भिडिअ आं रिनाय नायनायदि पुलिस प्रशासन रक बरकनो खानांजागै उल्टा चिनि बरकनि नगसि फायै एटाक खायफायो आं अबनो सानानि मुसुङो चिनि तिप्रासा रंनो नरक जतनो यूनाइटेड मांनाय नन पलिटिकल नन रिलिजियन्स ओमाहाय खाय जों पारापाराव यूनाइटेड काइसा अर्गेनाइजेशन मा खानाय हायाखाय जों चिनि तिप्रासा कुनु दिनो थानसाङै मेया पलिटिकल बाय आं अबसि ककसाना मुसुङो ताई आं अमनो वार्निंग ना मुसुङो जरा एटेक खायनाय जरा 10 जों हायनो तंगला जों सालसा हायना हाय जों जबाव ओंखारना नांफिनाय
जों जबावो मा ओंखारलायफिनाय नरक जोंनो बरक किसा हनै बरक किसा आंजांमानि बागै नरक जोंनो फानपाय दं NLF tirok kerikha hनै नरक फानपाय जागै दं फानपाय दं जोंनो सिलाय बालनाय रक kerikha hनै फानपाय दं केन्तु जुदिनो अमाहाय हंगांकाय जों Chini Tiprasa rok haino tongla Chini Tiprasa youth rok haino hai जों जबावो ओंखारनानै नांनाय Hamia honi duja samoyo police rok suang nangai phainai parao sigango sini khorasa Tiprasa burinyo wansa basgaro helmet khlaimano toinai sini paran borok thangka koikjona a thangmano toi ar tangi thangnai ko romna phayo eras khanya phayo tamo samano hor kutogo noga habai suang nangai nai police jona suang nangai nai nogo duga nati payo phainai duga khuldi hnai na abo police prosasan tong nam tei suang nangai bunyo nogo hor duga nati pai bumung rok sungpayo kitu suang nangjang mang थानाय सालगो आमते गना पारारगो पुनो कमा बरं खोंना आंमा हनु आसु हर गथुगो पुलिस आनिन फाय आं तुजुरो मै सुंपायो हानि लंकानो नगो हाबुनि दुगा लाथि पायो पुलिस जग नंजाक मंगा जग बाहे गर मा बुसर बांना बिजन सकावन कयटा गारि फाय पास्ता गारि म ओ पारा बुं तम रामनगर रामपद और फायमाने कारंगो बर तामने बागे हागो हर गांगो गथनां मानि बिसना मनजबो खायनि छौ औ उसंगा बिसना मनजो सिनि बरक न गारि वो रम फ्रेम सप्रे खायमाने तैनाय सिनि पारा बरक थांगो नरंग थांगो हनाय फायरम फयो हायता फायनि बुंरक सुनै सुइतलां थांगा जतनि न कयबा न कयबुन तामने बुं हेंगा पुलिस अल तांग खाय थांगो क्या अल हेंगा रमैतलां नायो चिनंनि न या खारै थांगा गेर परे हेंगा खारै थांगा या जों मिसिर खौ कानारं सिको खननै सारि भिडिअ खलायखाय के खारै थांबाय के जतन Chini justice krui Chona justice rnai krui जों deprive खायजागै दं जों population कमनि बागै जों minority नि बागै Chini Tiprasa rok दुखु नांया देबा नायदि ताबो वानजै बै पाहारि ओइ थाङो आरो बर' नों नुखा नों BJP खायनाय नै रगजागमानि दे नुखा आना सादि अ नों BJP खायो आरो जागाव ताबो जे रम फ्रेजागमानि ना तुयै गारि का सलायमेन ना तुयै गारि सबायलायमेन ना तुयै যত Tiprasa बाय वान सांगै थांनामला आरो कोनो पलिटिकल तंसादे आरो कोनो पलिटिकल ख्रै Chini Tiprasa rok खासिना नांखायसि थानचांलायसदि पारापारावो अर्गानाइजेशन खादि যত पारावो अर्गानाइजेशन मा खानाय United Tiprasa of Mizoram खामाहाय खानो जों खानानै नांखा जों मा खानाय हायसि अब कुनु पलिटिकालिया अबंहा दफानि बागै चबा दफानो मन थाङै नारनानि बागै आं बारबार साव हायसि एककनो तामो BJP खायने रक्ताबो खारिमा दंबा आं BJP खायो नै नों गतनाव थाङै दनायखा नोंबो खरकसा Tiprasa ओङै नोंबो टांजागानो हायसि आजराव 10 बायनो 10 बाय टांजागनाय आरो जागा कुनु दिन अमा हाय गथनाव Tiprasa वानसा सिं थांगानाबले हाङाय जों BJP खायमानि जों IPF ति खायमानि जों CPM खायमानि कांग्रेस खायमानि Tiprasa खायमानि तामो लाबंखा Chini bororok अमाय कामां सालब्रुम रम फेजागै दङ सालब्रुम गथना कायसाङै दं Chini Tiprasa थल थांरागना
완지바리부터 탕랑마 사디 BJP로 자라 BJP খাইনেরক যারা কংগ্রেস CPM খাইনেরক তে 탕랑마 사디 চিনি টিপ্রাসারক 어마이니 저라워 ngat norok tamani राजनीति थंगलाई मा दंख दाङा फानांना के ताबन दाङा फानाङि मानो कक थाइसा बायनो दाङा फानाङि मानो आ जराव नरक BJP IPF ति हनै नरक बाचेरि दि मानो नरक पुजन मा खारनाय नरक पुजन मा खारनाय जारा लिडार खाइ तंनाय रक आं कक कचारु आबनि बागै नरक वान सकदी para parawo organization namdi Mizoram mo bhai kai bro crack ni tong ba ha bhai ke crack ni tong Young Mizo Association bro ni kaisa association tong bro ni association belai khan crack je kuno problem je kuno gotna je kuno walai toglai borongni yaphawo age जों स्राइफ्रोरो जों नगुइ फाय हाइसि जिनि त्रिपुराव बाहायनो बेलाइखानो क्राक दंमानि आबो तामो साइदमान आबो हांकाय पारानि चौधरीwo तलाङै बरनो साजानाव आबानि बागै आ जराwo हांकाय केबो सामुं हामिया खायनायबो आसकरै ताबोनिwo हांकाय नुखाचों जिनि जास्टिस करैनि बागै जों पपुलेशन कमनि बागै राजनीति पलिटिकल फाइमानि बागै जों कुनु खायमिया आं बर' बोथारनायता साजा सिरजागि आं हांकाय आं रेप खायनायता साजा सिरजागि आं हांकाय अमाहिनि बखाव चंलाय बेख्या बखाव चंलाय बेख्या हिसि आ जराwo आम हायंया जों सरायफोरनि जराwo नुगुइ फैख्या पारानि चौधरी हे बेलाइखानो क्राक हायसि आ जराwo पाराव चौधरी दंमानि ताबो चौधरी करिख्या ताबो पारानि लीडर करिख्या जे मुसुंति खायलै मांखा बरक बोथार कांगा केस रमित लाङानो 3 मासनि परे फियोगिरि होजागोन रां बा योगै फायानो हांकायबा ख्लाइसनायब्ले जेकुनु मुसुंमानि जेकुनु फानो ख्लायै मांखाब्ले रां बायसि जौगै मान हांकाय जतनो रां पैसा दंखाय जगनानि लामा कलाय सांथां साजामाया बिसुजि तकजांमानि बोथारजांमानि भिडिअ फुटेज काहमाका नुकजाग हाइफानो भिडिअ फुटेज नुकफानो बनो रमुइ फासि अर्डारना नांमानि रिजागिया बुखुकजोग बिश्राम गन्धनि खरकसा बुखुकजोग रं फ्रेजांमानो तुइ बेलेखानो बखा दुखु नाङो जिनि तिप्रासारक मेन गासिनि लिडारनि जारातै नायनि तिप्रासारावनो जों नुगु भिडिअ गोबां मानसिनि तिप्रासारक थांगा लग लगेनो का सलायखा तिप्रासारक जिनि तिप्रासारक ठीक दं आं सेलुदु जाराव माहाय चबा खाय दंनाय रंनो बस गाङो चबा मा खायफिनाय अमंहागे तिप्रासा वानसा हायनो जिखौ जों कमरै थांखांखांखाय जों थै कसगै कमर लायसिबान्ता आबनि बागै आं कयु जत पारा जत एलेकाव नरक यूनाइटेड तिप्रासा आंदि आर कोनो रिलिजियन क्रय अबं हांकाय
sini Tiprasa rong no protect khainani bagai chung nango sini do phano protect khainani nango chung protect khaimi ang tai sabo khai phainai hamya comment khainani simini tarang laidi or je borok na phano sini Tiprasa ro ang kok baina sanai kok baina honai khoroksa borok no ang kutukha kentu ang sei musu omai ni kutuya omo word belai khana hamya o sei musu khana himani norok stop khaidi nang khangkai norok kok bai sari kentu sei musu mani amo joto sini leader on bising hamya phana samu khai tok thung abong ke stop khai omo belai khano lasima singsa sini do khani bagai do khana bhai ka kaham kat langi manai khoroksa wala le khangang kai o borong musuk sui omo haya komena omo haya bo hamya ka hamya nang line ka sui thang de kentu sui musuk ta ni obong hang kai taba ang example saka sini radha chorono phano saka ang bono kutukha hangka omong hang kai nang bono hanpiri suidi kaham khano bono chung ma phranglai ma salai kok bai ma phrangnai kentu sui musuk maro chung sini Tiprasani word belai khana thogia aboni bagai chung omo hai comment hamya khaimarok no chung please stop khainani bagai ang norong no kok kacharo bono chung ma phranglai hesi bo hamya ngai tong khapan hamya phan kok sai tong hachini dok khani bagai bono chung kok kaham bai ma phranglai nai obong hangkai sini dopha hamjak mani bising tui chung thansang lai nai abo sani kok kachar mu hamjak lai mani bising tui bo ana hamjak ya phana tong thung bo do phana hamjak ya phana tong thung hai phano kok bai khayei kaisa srung mung bai chung bono jagao chung matu bulai nai obo sani kok kachar mu tai asuk logrilia asuk sawina ani kong mathaka jotono na hambai tai khulumbai kya hambai